नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै जों सोंनाय बिदां 3.3 नि क्वेश्चन नम्बर 1 नि 5 खौ नायगोन। 1 2 3 4 नि सल्युशनखौ आं होखांखाबाय। नुवाखैबा बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दं, बाव थांना नाय। नङाब्ला नैबे गोजौनि आइ बाटनाव थांनानैबो नोंथाङा नायनो हागोन। बिदिब्ला जोंनाव बे नाम्बार 1 आव मा होनना बुंदोंमोन? फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुन, माने साबस्टिट्यूशन मेथडजों जों मा खालामनांगौ? सल्व खालामनांगौ। होमबा जोंहा 5 नाम्बाराव थादोंमोन। बिदिब्ला 5 नाम्बारखौ बोरै सल्व खालामनांगौ नायलांदो। स' गिबियावनो नों लिरनांगोन होनाय समानथायफोरा, माने गिभेन इक्वेशन्स आर। इउ हैव टू फर्स्ट राइट गिभेन इक्वेशन्स आर। होनाय समानथायफोरा, that means given equations are. ओके, होनाय समानथायफोरा मा मा? √2x आरो √3y इक्वल टू 0 आरो मोनसेया जाबाय 1 is √3x minus √8y equal to 0. So बेखौ समानथाय 1 हो, give this is equation number 1 and this one equation number 2. दानिया मा खालामनांगौ? जों बेखौ फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुननांगौ। बिदिब्ला जों मा खालामनांगौमोन? गिबियावनो समानथाय 1 निफ्राय जायखिजाया जों x नि मान दिहुनना लागोन। ओके, ओंखायनो जों लिरगोन समानथाय 1 निफ्राय। स' we will write from equation 1. स' आं समानथाय 1 निफ्राय दानिया नैबे x नि मान दिहुनना लानोसै। नोंथाङा y नि मानबो दिहुनना लानो हागोन। You can find the value of x or y, any one. ओके, स' आं दायो मा खालामगोन? जायखिजाया मोनसे समानथाय 1 नि x नि मान दिहुनना लानोसै। ओके, बा बेखौ बोरै खालामनांगोन नायलां। समानथाय 1 खौ खनसे लिरफिनलाय। मा दंमोन? √2x plus √3y equal to 0. This is equation number 1. स' बेनिफ्राय मा दिहुनसै? x नि भेलु दिहुनसै। जायनि भेलु दिहुननांगौ बेखौ जेब्लाबो मा खालामनांगौ? लेफ्ट हेन्ड साइडथिं हारसिं लाखिनांगौ। होमबा √2x थाबाय नङा होमबा? बिथिं बेखौ बारहोनोसै। बेखौ बारहोबा मा जागोन? √3y माइनास √3y जागोन नोंहा। अब्ला नायलांदो जे नोंहा x नि भेलु दिहुनोब्ला, x नि मान दिहुनोब्ला मा जागोन? बे √2 खौ बैथिं लांनांगोन नङा होमबा? बे √2 आ बैथिं लांबा मा जागोन? रानग्रा जागोन। माने √3y खौ सोर रानगोन? √2 आ डिभाइड खालामगोन। ओके, √2 आ रानग्रा जाफैबाय। होमबा बेखौ मा होदो? समानथाय 3 होदो। गिभ दिस एज इक्वेशन नम्बर 3। दानिया नों मा खालामदो? बे x नि मानखौ समानथाय 1 निफ्राय मोननाय जा x नि मान, बे x नि मानखौ समानथाय 2 आव फज'लाय नोङो। बिनि थाखाय नैबे बाथ्राखौ लिरदो। बे बाथ्राखौ लिरदो। x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै substituting this value of x in equation number 2. ओके, बिनि थाखाय समानथाय 2 खौ खनसे लिरफिनदोलाय। समानथाय 2 आव नोंहा नै बिदि दंमोन नै। इक्वेशन नम्बर 2 आव नोंहा बिदि दंमोन। स' इक्वेशन नम्बर 2 आव नोंहा बिदि दंमोनथ'। दानिया जों मा होनदों? x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नोसै होनना बुंदों। फज'खाबाय होनना बुंदों बेवहाय। ओंखायनो जों फज'नांसिगोन। बेवहाय मा बुंदों? substituting the value of x होनना बुंदों। स' x नि भेलुखौ नों बेयाव साबस्टिटिउट खालामफैनांसिगोन। होमबा √3x आ √3 आ √3 आ √3। होमबा x नि जायगायाव नैबे x नि जायगायाव आं नैबेखौसो होसिगोन। ओके, माखौ होसिगोन? माइनास, जेब्लाबो ब्रेकेटाव हो, √3y, गाहायाव दङ √2। ओके, राइट आन्डार द ब्रेकेट माइनास √8y इक्वल टू 0। दानिया नोङो मा खालामदो? ब्रेकेटखौ बोखारदो। ब्रेकेटखौ बोखारबा मा जागोन? √3 जों नैबे माइनास √3, ब्रेकेटनि बाहेरायाव थानाय आरो ब्रेकेटनि सिङाव थानाय माइनास √3 जों मा जागोन? सानजाब जागोन, माने माल्टिप्लाइ जागोन। ओके, जोङो माल्टिप्लाइ खालामसै। बेजों दाननो हानाय नङा दे। होमबा माल्टिप्लाइ जागोन नोंहा। √3 जों √3 माल्टिप्लाइ जाबा मा जायो? जेब्लाबो 3 जायो। गोसोआव लाखिदो। √3 इन्टु √3 इक्वल टू मा जायो? जेब्लाबो 3 जायो। ओंखायनो जोंहा बेवहाय 3 जाबाय। होमबा माइनासआ माइनास, y आ y, गाहायाव मा थाखो? √2। ओके, स' माइनास √8y इक्वल टू 0। दानिया नों मा खालामदो? दुसासा लानांगोन, एलसिएम लानांगोन। नङाब्ला नों एलसिएम लायाब्ला नोङो मा खालामनो हायो? मोनसे खामानिबो मावनो हायो। बे खामानिया मा? नाय, जोबोद गोरलै। √2 दङ नङा होमबा गाहायाव? बे √2 खौ नोङो नैबेजोंबो, बेजोंबो, 0 जोंबो, मोनफ्रोमजोंबो मा खालाम?
सानजाबनानै हो माने माल्टिप्लाइ खालामना हो होमबा मा जागोन नायलाय -3√2y मोनगोन गाहायाव √2 थाखाबाय बेयावबो मा जागोन √8√2y सरि बाव थानाय नङा गाहायाव बेहा होनबा बेहा गाहायाव जेबो गैया होनबा 0 * √2 जों मा खालामखो मोनफ्रोमजोंबो नैबे गाहायनि √2 खौ गोजौआव मोनफ्रोमजोंबो सानजाबना लाबाय दे बेजोंबो सानजाबना लाबाय बेजोंबो सानजाबना लाबाय बेजोंबो सानजाबना लाबाय आरो गोसोआव लाखि मोनसेजों सानजाबब्ला गासैबो सानजाबनांगोन बे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लाखि मोनसेजोंल' सानजाबनो हाया नोङो मोनसेजों सानजाबनाय माने नों गासैबो सानजाबनांगोन अके आरो आं मानो सानजाबखो नायलांदो नै √2 जों √2 दानो हाबायना नै बेनि थाखायनो सानजाबदों माने जाहाथे बोखावखोन्दोआ जोंहा नैबे बोखावखोन्दोआ बे फ्रेक्सना गैया जायो अके माबा थाखो √3y थाबाय सरि -3y थाबाय बिसोर मोननैजों मा जागोन जेब्लाबो गोसोआव लाखिदे √8 इनटु मा खालामदों जोङो √2 बाव सानजाबदोंसै दे बेखौ आं सानजाब होआखै बेवहाय खिन्थु बिसोर मोननैजों सानजाबदों गासैजोंबो सानजाबदों जों नै जेनेबा -3y जोंबो जों मा सानजाबदों √2 सानजाबदों √8 जोंबो जों मा सानजाबदों √2 खिन्थु गेजेराव जों सानजाबसिनखौ लिराखै अके गेजेराव जों सानजाबसिनखौ लिराखै आन्दायनाङा जेबो आन्दायनो गोनां गैया दे होमबा बिसोर मोननैजों मा जागोन √16y जागोन बिसोर मोननैजों मा जागोन जेब्लाबो 0 जागोन गोसोआव लाखि √8 जों √2 जों सानजाबा मा जायो √16 जायो माने अनजिमायाल' सानजाब जागोन अनलि नाम्बारा माल्टिप्लाइ जागोन √8 थालांगोन बेनो होमबा मा जागोन बियो √16 माने 4y = 0 √16 माया √16 को जों मा लिरनो हायो 4 स्क्वायर लिरनो हायो नङा होमबा 4 स्क्वायर माने 4 * 4 4 * 4 बेसेबां 16 स्क्वायर जों रुटजों केन्सेल माला थालांबाय अनलि 4 ओंखायनो √16 माने 4 होमबा बिसोर मोननैजों मा जागोन -3 - 4y बेबो माइनास बेबो माइनास लोगो जागोन नङा होमबा लोगो जानानै बेसेबां जागोन गासै 7y जागोन होमबा जोंनो मा नांगौ y नि मान नांगौ जोंनो होमबा y खौल' लाखिब्ला मा जागोन जोंहा 0/-7 बे -7 आ बिथिं रानग्रा जाहैगोन दै अके बा -y खौल' लाखियोब्ला बिथिं मा जागोन 0/7 जाहैगोन अके होमबा y = मा जागोन 0 खौ 7 जों रानबाथ' 0 आनोना दिस मिन्स y = मा 0 बिनि ओंथिया बेखौनो फोरमायदों दि y नि माना मा 0 -y आ 0 माने y = 0 एखे खोथा y आ -0 माने y आबो 0 जागोन अके दानिया जों मा दिहुननांगौ x नि मानजोंथ' y नि मान मोनबाय y = 0 मोनबाय नङा होमबा बे y = 0 खौ नैबे y = 0 खौ नोङो नैबाव फज'बानो नों मानि मान मोनसिगोन x नि मान मोनसिगोन होमबा y नि मानाथ' 0 बेवहायथ' y आ √3 जों माल्टिप्लाइ जानासो दङ सानजाब जानासो दङ सानजाब जायोब्ला y जों √3 नैबे √3 जों y जों सानजाब जानासो दं होमबा 0 बेजों सानजाबबा मा मोनगोन माल्टिप्लाइ खालामबा 0 मोनगोन ना होमबा 0 जों बेखौ डिभाइड खालामबालाय 0 खौ मोनगोन माने x नि मानाबो मा मोनखासिगोन जोंहा 0 मोनखासिगोन नायलांदो बोरै खालामनांगौ बिनि थाखाय मा लिरनांगौ नोङो दानिया मा लिरदो नैबे y नि बे मानखौ समानथाय मायाव फजनसै जोङो 3 आव फजनसै बेबायदि लिरना लाग्रोदो स' जों लिरना लाग्रोबाय y नि बे मानखौ समानथाय 3 आव फजनानै substituting this value of y in equation number 3 स' इकुवेशन नम्बर 3 आव मा दंमोन एसे नोजोर खालामलाय इकुवेशन नम्बर 3 आव दंमोन नैबे दे x = बेसेमोन -√3y आरो मोनसेया गाहायाव √2 अके स' जोङोथ' y नि मानखौ मोनखाबाय 0 मोनबाय नङा होमबा ब्रेकेटाव होनानै जों पुट खालामबा 0 जों √3 जों ब्रेकेट बोखारनाय लोगो लोगो सानजाब जासिगोन नङा होमबा सानजाब जानाय माने मा √3 जों 0 जों सानजाबाथ' 0 आनो होमबा 0 जों जिखुनु जाया माबाखौ डिभाइड खालामबा जों माखौनो मोनो 0 मोनो होमबा लिरबाय therefore दिहुननो गोनां required दिहुननो गोनां मावफुंथायफोरा x = 0 आरो y = 0 required solutions are x = 0 and y =